दाखालि बावैथ' काजलगावआव जोंसो देरहादों नङा होमबा दाजोंथ' जेनदों दाखालि बावै रोनगोरा नार्जारि काजलगाव समस्तियाव आवगाय एमसिएलए बिथाङा पार्लियामेन्टआव बिटिआर रेकर्डनि सोमोन्दै जेबो बुङाखै। बिटिआर रेकर्डआ मोनसे फल्स रेकर्ड। কোকৰাঝাৰত জিকিও আশ্বস্ত নহয় বিজেপি মিত্ৰজোঁট। বিটিআৰ আৰু পঞ্চায়ত নিৰ্বাচনত বিজেপিয়ে অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব বুলি কৰা মন্তব্যৰ পিছতে প্ৰতিক্ৰিয়া বিধানসভাৰ অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰে দলীয় সিদ্ধান্ত অনুসৰি ইউপিপিএলৰ সৈতে মধুচন্দ্ৰিকাৰ অৱসান ঘটাৰ ইংগিত দিয়ে অধ্যক্ষগৰাকীয়ে। বিটিআৰ এলেকাত বিজেপিৰ দুৰ্বল স্থিতিৰ বাবে ইউপিপিএলৰ ওচৰত গুৰুত্ব হ্ৰাস হোৱাৰো ইংগিত দিয়ে বিশ্বজিৎ দৈমাৰীয়ে। দলীয় শক্তি নাথাকিলে কোনো ক্ষেত্ৰতে গুৰুত্ব নাথাকে বুলিও তাৎপৰ্যপূৰ্ণ মন্তব্য বিধানসভাৰ অধ্যক্ষগৰাকীৰ। নাই সেইটোৱে অন্ত নপৰে। মই ভাবোঁ এতিয়া নিৰ্বাচনটো সুকীয়া বস্তু। নিৰ্বাচন জিকি গ'লেহে মানে কি কয় আপুনি কোৱাটো মধুচন্দ্ৰিকাটো হ'ব। যদি নিৰ্বাচনে আপুনি জিকিব নোৱাৰে, এতিয়া আপোনাৰ মানে কোনোবা ভাল কয় যিজনে নিজৰ ভৰিত থিয় হৈছে তাৰ লগতে আপুনি বিয়া হোৱাৰ পিছত মধুচন্দ্ৰিকা হ'ব। যদি বেকাৰ কোনো ক্ষেত্ৰতে একো কামেই নাই তাক আৰু কোনোবা বোৱাৰী হিচাপে চাব নেকি, কাক বা জোৱাই হিচাপে কোনোবা ল'ব নেকি? প্ৰমোদ বড়োৰ ক্ষেত্ৰত বোৱাৰী হ'বলৈ হ'লে কিবা এটাতো হ'ব লাগিব আগতে। এতিয়া আপুনি যদি দুৰ্বল হৈ থাকে তো আপোনাক ইউপিপিএলক কিয় পাত্তা দিব? গতিকে ৰাজনৈতিকভাৱে যদি তুমি ছাৰ্ভাইভ হ'ব লাগে তেতিয়াহ'লে তুমি শক্তিশালী হৈ থাকিব লাগিব। যাৰ শক্তি নাই তাৰ একো দাম নাই। বিজেপিয়া ইউপিপিএল दोलोनि दुर्बलताखौ मोनदांबाय आरो इउपिपिएल आरो बिजेपिनि जे एलायन्स बियो बायनाया रोखा जाबाय रायजोफोर। तो रायजोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि आरबिटिसि चेनेलावहाय फिन खनसेबाव बरायनानै लागारबावनाय जालायबाय। तो रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै, आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै, आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। तो रायजोफोर नोंथांमोना माखासे इन्ट्र' भिडिअआवहाय नुबोबाय नङा होमबा, आरो बे नुनायजों लोगोसे हयथ' नोंथांमोना हमदांनोबो हाबाय आरो बुजिनोबो हाबाय होननानै आं सानो आरोखि। मानोना बे भिडिअनि माखासे नुथायफोरा जों खालामनाय नङा बा जों बुंनाय नङा, बेयो जाहैबाय माखासे निउस पर्टेलफोरनि गेजेरजों फोसावजानाय मोनसे निउस आरोखि बाथ्रा। तो रायजोफोर बेनो जे बिजेपि आरो इउपिपिएलनि जे एलायन्स बियो दिनै मानि थाखाय माने बायनो थांगासिनो दङ, बेनि मेन जाहोनखौ मा बुंबोखो बेवहायनो नोंथांमोना हमदांनो हाखाबाय। बेनो जाहैबाय थांनाय जे एमपि इलेक्सन जोंहा, बाहाय एमपि इलेक्सननिफ्रायनो बिथांमोनहा माखासे हिसाब खिथाब निखास खालामनायनि गेजेरजों हमदांनो हादों जे थारैनो इउपिपिएल दोलोआ दुर्बलावनो दङ। बेखौ बिथांमोना मोनदांनो हादों। दा बेनि थाखायनो बिथांमोना इउपिपिएल आरो बिजेपिनि माखासे एलायन्सखौ फोजोबनायनि थांखियाव फैबाय। दा बेनो रायजोफोर माने थांनाय एमपि इलेक्सनावहाय एलायन्स हिसाबै गेलेनायनि गेजेरजों देरहादोंब्लाबो, एमपिखौ देरहाहोनो हादोंब्लाबो बिथांमोनहा गोजोननाय मोनाखै होननानै फोरमायदों आरोखि। दा बे फोरमायनाया दिनै फैयै नैबेयाव आरोबाव नुजाफैबावबाय जे बियो नंमारगौ रोखा नङा होमबा। दा बिनिखायनो आं सानदों जे इउपिपिएल दोलोआ ओरैबायदि मोनसे अकलहरिया माने मावरिया बायदि जानो थांगासिनो दङ, आरो बिथांमोननि माखासे मा होनो पावारफोरा बिथांमोननि स्ट्रं जे दङमोन, बिथांमोना बिजेपिनि थाखायनो एसे स्ट्रंमोन बिजेपि एलायन्स थानायनि थाखाय। नाथाय बिजेपिया एलायन्स नागारनाय लोगो लोगो बिथांमोनहा माखासे स्ट्रंलेस जागोन बा बिथांमोनहा एसे लोरबां जागोन आरोखि। दा बेखौ नुहुरदों रायजोफोर। थ' दिनैहाय जोंहा बिश्वजित दैमारिया मा बुंदों मिथिबायना, माने स्ट्रं गैयाबा जाय पार्टिया माने इउपिपिएलआ जुदि स्ट्रं गैयाबा इउपिपिएलखौ पात्ता होनानै माला नङा होमबा, बे बाथ्राखौबो खाथां बिथाङा बुंबाय। अब्ला नोंथांमोना हमनानै लादो जे बिथांमोननि गावस्रानाया बियो थारैनो रोखा महर लाबाय नङा होमबा रायजोफोर।
दा जेखुनु हक रायजोफोर बिथांमोननि मोनदांनाया जाहैबाय नैबाहाय जे बिथांमोना मोनथाम हानजाजों एमपि इलेक्शनाव देरहादोंब्लाबो देरहानायनि अनजिमाया जेसेबां जानांगौमोन एसेबां हयथ' बिथांमोना मोनाखै आरो जोंहा बिपिएफ दोलोआ माने हारसिङैनो गेलेदोंब्लाबो एसेबां जों भट मोननो हादों अब्ला बै फैबाय थानाय समावहाय बिटिसि इलेक्शन जे 2025 मायथाइनि बाहाय थारैनो बेयो प्रभाब गोग्लैगोन बेखौ बिथांमोना नुहुरदों आरोखि दा बेनि थाखायनो बिथांमोना हमदांदों राजनितिक लिडारफोरा मोनफ्रोमखौबो हिसाब खिथाब खालामो आरो राजनितिकआव माब्लाबाबो गोजोर लोगो थाया गोजोर मा होनो सुथुर थाया बे जाहैबाय राजनितिकनि सुथुर आरो लोगोआ दान्दिसेल' दा बेनि थाखायनो जेब्लाबो गावजोंनो थाबाय थागोन गावजोंनो लोगो जाबाय थागोन बेखौ माब्लाबाबो राजनितिकआव दासान आरोखि दिनै नोंजों गाबोन बैजों दा थिग बे रोखोमनो दिनै बिथांमोना दस्रा लामा लानायखौ नुहुरदों रायजोफोर थ' जेखुनुआनो जादोआ फैबाय थानाय समा मा दिन्थिलाङो बेखौ जों नुलांबाय थागोन नङा होमबा रायजो राजाफोर आरो नोंथांमोना बिनि सायाव थारैनो बियो बेसेबां सैथो आरो थारैनो बियो दिनैहाय मा जानो थांमारगासिनो दङ बेखौ नोंथांमोनाबो साननानै भिडिअखौ जुदि जोबजासिम नायदोंब्ला अन्नानै कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोननि माखासे मोन्दांथिजों माखासे कमेन्ट खालामनायनि गेजेरजों जाहाथे आंबो बुजिनो हायो बेखिनिखौ आं नोंथांमोनखौ खावलायबाय थ' रायजोफोर जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जोङो फैबाय थानाय समफोरावहाय गावनि बिटिसिखौ जोंनि माखासे बिर जोहोलावफोरनि बर' बिर जोहोलावफोरनि थैजों सोरजिजानाय जे जिख्लाबसे बिटिसि बेखौ लाखिनायनि बेलायाव जोङो सोर हान्जाजों थायोब्ला जों बिटिसिखौ हमथानो हागोन बेखौ नोजोर होनाया जों रायजो राजाफोरनिबो खुब दरखार दं होननानै आं सानो मानोना जोङो गिलु बालु दावहा नांनायनि गेजेरजों गिलु बालु जिउ बाउनायनि गेजेरजों गिलु बालु बिर जोहोलावफोर मुंख्लं जालांनायनि गेजेरजोंसो जों बेखौ मोनबोदों थ' बेनि थाखायनो आं दिनै बयखौबो खावलायबाय जाहाथे रायजो राजा नोंथांमोनहा फैबाय थानाय 2025 मायथाइनि जे बिटिसि इलेक्शन बाहाय सोरगिदिं सानै हयै नोंथांमोनहा सोर पार्टिनो भटखौ होयोब्ला बा सोर पार्टिखौ देरहाहोयोब्ला बा सोर पार्टिखौ जोङो सरकाराव लाबोनो हायोब्ला जोंनि बिटिसिआ थांनानै थागोन आरो जों हारि हिसाबै माखासे जेसेबांनाखि मोननांगौ दङ बेफोरखौ जाहाथे आदाय खालामनानै लानो हायो दा बेखिनिखौ आं खावलायबाय स' जोबजासिम नायनायनि थाखाय आं साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनायजों लोगोसे आं बेखिनियावनो आंनि भिडिअखौबो दोनथ'बाय स' थेंक इउ फर वाचिं जय बर' हारि